Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Govt ni Grade-3 साख्रियाव माबोरै स्किल टेस्ट लायो बेखौ नायदो जाहाथे नोंथांमोना रेडि जायो अपकमिं फरेस्ट APDCL आरो गोबां साख्रि जेरै आसाम पुलिस एडुकेशन आरो लोगोसे गोबां साख्रिनि बागै स' बेयाव फाइनाली 25 मार्क्सनि जासिगोन स्किल टेस्टआ बेनो जाबाय दाखालि जायफ्रा ADRE एग्जामाव पास जाबाय स' नोंथांमोना होनांसिगोन आरो बेयाव माखासे सिलेबास होबाय जों बेखौ नायगोन आरो डेटबो होबाय स' बेनिफ्राय बे भिडिअ खालामनाय गुबै जाहोना जाबाय अपकमिं Grade-3 आव स्किल टेस्ट लायोबा माबादि रोखोमै लागोन नोंथांमोनखौहाय बेखौ नायना लाखादो आरो लोगो पास जानाय लोगो नोंथांमोनाहाय जाहाथे प्रेक्टिस खालामबाय थायो एग्जामाव पास जानानै स' लोगोफोर बेखौ जों दानिया नायनोसै फैदो स' बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाइटनि बागै डिटेल्सआ फैगासिनो दङ स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नायनो नेदो गोबां कमेन्ट्स खालामदों बेसेबां नांमारगोन स' जों प्रिभियासनिखौ नायनानै जों कम्पेयार खालामगोन देन बेनिफ्राय बे जाबाय नोंथांमोननि स्किल टेस्टनि बागै माखासे डेट होदों दा नोंथांमोननि केटेगरि 3आ स' नोंथांमोना नायबानो जाबाय 21 निफ्राय जागायगोन स' बेनिफ्राय 1 आरो 2 दङ 1आ जाबाय 26 निफ्राय स' लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना आरो डिटेल्स मोनबावगोन शिफ्ट 1 and 2 दङ रिपर्टिं टाइम दङ स' बेनिफ्राय एग्जाम टाइम दङ आरो लोगोसे 45 मिनिट्स नोंथांमोननि स्किल टेस्टआ 45 मिनिट्स जागोन दे बे 45 मिनिट्सनि गेजेराव 25 नि नोंथांमोना स्किल टेस्टखौ होनांगोन आरो बेयाव मोजां नाम्बार लानांगोन स' बेनिफ्राय केटेगरि 2आ नोंथांमोना 29 निफ्राय जागोन दे स' नोंथांमोना जागासिगोन 21 निफ्राय 29 सिम स्किल टेस्ट जासिगोन नैबे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआ स' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव पास जानाय लोगोनो साख्रिखौ मोनसिगोन स' बेनिफ्राय सिलेबासआ माबादि जों दानिया नायनोसै फैदो स्किल टेस्टआव माबादि रोखोमै लानाय जागोन दा बे जाबाय स्किल टेस्टनि केटेगरि 1आव गोलैनाय जायफ्रा HS पासफोरनि बे जाबाय नोंथांमोननि MS Word बेखौ नांखाथारगोन जायखिजाया जबावनो नोंथांमोना बेखौहाय नांखागोन आं बेखौ सिगांनो बुंदोंमोन MS Word बेनिफ्राय Excel स' बेनिफ्रायनो सोंनाय जागोन बा नोंथांमोनखौ बानायहोगोन प्रेक्टिस लागोन जेरै डकुमेन्ट क्रिएसन खालामनाय बेसिक फर्मेटिं खालामनाय एडिटिं खालामनाय स' बेफोरनो आरो जास्ट बेखौ नोंथांमोना नायना लादो PDF फाइलखौ डाउनलड खालामना लादो डिसक्रिप्सनाव दंखायो आरो लोगोसे मोनसे दंबावो बे जाबाय MS PowerPoint बे मोनथामानो गासैबो फैजोबदों स' नोंथांमोना बेखौ जाहाथे रोंना थाखायो अपकमिं जब APDCL जा बा गुबुन जायखिजाया आसामनि Grade-3 जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ जागोन स' बेयावनो नोंथांमोनखौ बेबायदि स्किल टेस्ट लानाय जायो स' बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जाहाथे अपकमिं साख्रियावबो स' नोंथांमोना बेखौ जाहाथे रोंना थाखायो मानोना बे मोनथामानि इम्परटेन्ट गभर्नमेन्ट जबनि माखासे अफिसियेलि खामानियाव स' बेनिफ्राय केटेगरि 2आव गोलैनाय जाबाय बेचेलर डिग्री एबा डिग्री पासफोरनि सेम प्रसेस बेनो गासैबो दङ MS Word Excel बेनिफ्राय PowerPoint बे मोनथामनिफ्रायनो स' बेनिफ्राय नैबेयाव एसे 3आवहाय एसे गोरासिन दङ बेनो जाबाय डिग्री पासफोरनि विथ कम्पिउटार बा डिप्ल'मा गोनांफोरनि अके स' बेयाव नोंथांमोना नायना लादो नै बाट नोंथांमोननि माखासे बे फर्मुलाया सेमानो दङ नाथाय एसेल' चेन्ज जादों बेखौ नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना ला जाहाथे नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामनानै लानो हायो दा बेनिफ्राय लोगोफोर अपकमिं जबावबो थिग बेबादि रोखोमनि फैगोन जेरै हमना ला MS PowerPoint बेनिफ्राय Excel आरो लोगोसे MS Word थ' बेनिनो सिङाव नोंथांमोनखौ गुबुन टाइपनि खामानि मावहोगोन जाहाथे नोंथांमोना बेखौहाय पारफेक्ट जाना थायो जाहाथे मिस्टेक खालामै बायदि आरो नोंथांमोना मोजां नाम्बार मोननानै स' बेयावनो चान्स मोनसिगोन देन बेनिफ्राय APDCLनि भिडिअ फैगोन आरो फरेस्टनि भिडिअ फैबाय थागोन आरो बेयाव नोंथांमोनाबो स्किल टेस्ट लायोबा बे सेम प्रसेसखौनो लानायखौ नुनो मोनगोन बेखायनो प्रेक्टिस खालामदो Grade-3 जबाव दा लोगोफोर Grade-3 जबाव बेबादि जायो नाथाय लोगोफोर Grade-4आव नोंथांमोनखौ जास्ट अरेल लानाय जायो स' बेयावनो नोंथांमोना जाहाथे बे कम्पिउटार टेस्टखौ पास खालामो आरो लोगोसे नोंथांमोननि साख्रिया जाहाथे जायो स' बेनिफ्राय नेक्स्टआव भिडिअ फैगासिनो दङ आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि APDCLनि बागै दा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नेगासिनो दङ स' नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअखौ नायनो हागोन